गिबियावनो आङो बिथां आसामनि मानगिरि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा मैया मोनसे गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे गोलावै बाथ्रा फोरमायदों। जाय बाथ्राखौ लानानै गोबां ससियेल मिडियायाव दान्थे बिदिन्थि जादों। बे दान्थे बिदिन्थि जानांगौनि गोबां बाथ्राबो सानाखैमोन जों, नाथाय बेहाय नुनो मोन्दों गोबां बेहाय बाथ्रानि दान्थे बिदिन्थि जादों आरो बेवहाय इउसिनि बाथ्राखौ लानानै गाहायै डिबेट जादों। इउसिखौ जोङो सोर साबैसेया बबे समाव माबायदि इउसिखौ होयो जों साबैसेया मोनथिगौ। दा दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालिनि थाखाय इउसिनि बाथ्रा फैदों। दा इउसिनि बाथ्राया आसाम गभर्नमेन्ट ITFC-निफ्राय जोङो 2 कौटि थाखा मोनदोंमोन बै समाव 2023 आरो 24 बर्षनि बेहाय जोङो मोनसे 2 कौटि थाखानि स्किम मोननो हादोंमोन। दा बेनि इउसिनि बाथ्राखौसो बुंबाय थादों। दा बेयो इउसिनि बाथ्राया बे 2024आवनो बियो कमप्लिट जालांबाय। मानो होनबा बियो दुलाराय बाथौ गौथुमा इउसि होनांगौनि खुनु खारन गैया। मानो होनबा बियो टेन्डार प्रसेस जादों, ठिकादार दङ आरो ठिकादाराबो गोजाननि नङा, जोंनि साखाथिनि गरायसर हालामनिनो चक्र बर'। बिथाङा मोजाङै मिथिगोन इउसिया बोरै जादों जायाखै। दा बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जे जोंहा बेवहाय जों बुंनोसो हायो थानसालि लुफुंनाया मानो लेहमिया जादों। दा बे बाथ्राखौ जों बुंनो हायो, बियो राइट। खिन्थु इउसिया 2024आवनो क्लियार जाना थांनायनि उनाव दिनै इउसिनि बाथ्राया मानो बार मानो सिखांबाय थादों। आरो बे बाथ्राखौ आं बुङाखै बा सोरबा बुङाखै होननाय बाथ्रा गैया। मैयानि फ्रन्ट पेजआव जिथिया लिरबाय जे इउसिनि बाथ्रायानो गमामायै मेल मिटिङाव बुङाखै, आं मानिदों जों गासैबो आरो आंबो लिरदोंमोन, नाथाय आंबो मेल मिटिङाव बुंदों होननानै बुङाखै। नाथाय बेबायदि गोबां जायगायाव बुंदों। गोबां जायगायाव उनाव माना गेदेर आफादगिरि जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि सभाराम बसुमतारी उरां आरो उदालगुरि जिल्लानि उराङाव जालांनाय जा बोसोरारि जथुम्मामोन बेवहाय सानसे आवगाय आंबो बाहागो लादोंमोन। नैथि सानखालि मानव गेदेर आफादगिरिया बाहागो लादों। बेबायदि साहा लोंलायनाय माने माखासे मानसिफोरनि सिगाङाव बे रिसेपसन कमिटियाव थानायाव बेयावबो बुंदोंमोन आरो इउसिनि नोंसोर इउसिबो होनो हाला, थानसालिया जानाय नंला, माबा माबि बेबायदि बुंदोंमोन जाहैदों आरो गोबां। दा बेबायदि बेयाव जोङो सानबाय मानव गेदेर आफादगिरिया आंखौ फन खालामना बुंहरबाय दिनै बुंथिगिरिया ओरै बुंबायलै मा जागोन जोंना होननानै। जोङो रायज्लायना बेखौ सिरि दोनबाय दे, बिथाङा मोजां हयथ' बिनि सायाव रोखा फोरमान गैया, हयथ' बिनिखायनो हयथ' मिन्थियैनि जाहोनाव बेखिनिखौ बुंदों, जेबो नङा होनना थाबाय। ओमफ्राय आरो खाननैसोनि उनाव दा बाटासिपुरनि बाथ्राखौ बुंबाय। दा बेवहायबो मेलाव बुङाखै, आंबो दंमोन बे हाबाफारियाव। आं गेजेर ससेयाव प्रग्राम थानायखाय आं फैफिननायसै। दा बिनि उनाव जे साहा लोंखांनानै बा ओंखाम जाखांनायनि उनाव हयथ' सोरनोबा सासे सानैनो बुंबाय, बे बाथ्रायानो गोबां हरनि गेजेराव गोसारदों जे इउसिखौ होनो हायाखै, नोंसोर थानसालि मानो लुफुंनाया बोरै जागोन, जों जानाय नंला मा बेबायदि बुंनाय जोंनिसिम खौरां फैबाय। बाथ्रायाथ' दिनैल' नङा, बेथ' 2024निसो इउसि। आरो बे इउसि होनाय होयिया जाबाय बे मोनसे कन्ट्रेक्टारफोरनि खामानि। जायफोरा बिनि खामानिखौ मोनदों बेखौ डिसि लेभेलनिफ्राय डाइरेक्टर लेभेलसिम इउसि हरनांगौआ बिथांमोननि, जों खालि नोजोरसो होनांगौ। दा बे इउसिया कमप्लिट जानायखायनो जोङो थांनाय माबायाव जानुवारि, फेब्रुवारि, मार्च, एप्रिलाव जोङो एप्रिल दानाव जोङो फ्राय अल आसामाव 100टा बाथौ थानसालि मोननो हाफिनदों इउसि होनायनि खारनै। आरो बेजों लोगोसे आरो 10 लाख बेबायदिनो ब्रह्म, बाथौ आरो अन्य 18टा जनगोष्ठीफोरा मोननो हादों। बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमाबो आरो 5 कौटि मोननो हादों। आरो बे 5 कौटिया बे खालि डेम' चेक होनाय जायो। आरो बे डेम' चेक होनायनि उनाव गोबां खामानि थाबावो, इसिङारि अफिसियेल खामानि गोबां थायो। हयथ' बेबायदि खामानि मावनायाव जोंनो 2 दानसो नांगौ जादों। आरो बे 5 कौटिखौ मोननो थाखाय डिसि लेभेलाव फैसा हाबफैयोब्लाबो जोंनो 2 माससो खमायनांदों। दाथ' बियो कमप्लिट जाबाय। बे कमप्लिट जाबाय, फैसाया नै
हाबबाय दा खामानि मावनो थाखाय जोङो कमप्लिट जोङो डिजाइनारफोरजों जिरायनानै बियो डिसि सिसि गासै मान्थलि सिस्टेमाव दिनै मिटिं जायो डिसि लेभेलाव। होमबा दिनै बिथांनो जुदि डिडिसिआ जुदि फन खालामोबा माला खालामखोथाय? डिडिसिआथ' जोंदों फन खालामो, जोंदों जिरायो, डिसिआ गावदों जोंखौ लेंहरना सावरायो। दा बेवहाय आं बुजि मोनासै आरो बिथाङा गमामायैनो बिथांखौ खालामनोबो हागौ। बिथाङा जुदि फन खालामदोंब्ला जोंखौबोथ' बुंहरनो हायो नैबे खारनाव नैबायदि जानानै दङ होननानै। बिथाङा दिनैसिम सानसेबो बाथौ थानसालिनि खौरां लायासै आरो बे बाथ्राखौ इउसिनि बाथ्राखौ खेबसे नङा खेबनै आरो बबेबा जायगायाव हयथ' बुंनो हागौ। बेनिखायनो जोंनि बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव बे मोनसे गिखांनाय फैदों आरो जे जोंनि एसेबां गिदिर प्रजेक्टआ गमामायैनो जाफुंनाय नंलिया नामा? दिनै गाहाय नेहाथारि बिबानाव थानानै बिथाङा दिनै खामानि मावमारनो हायाखै नामा? गोबां सोंलु आरो गोबां बे माने रोखा फोरमान बिनि माबाखौ होआलासिनो दिनै ससियेल मिडियायाव गोबां दान्थे बिदिन्थि जादों। आं खावलायदोंसो मानाव गेदेर बिस्वजित दैमारि बिथांखौ, नाथाय बे कुनु इउसिनि गन्दगल गैया, बेनि खामानिया सोलिदों आरो बे बेसेबांबा गोथौ हा आरो बे बेसेबांबा गोथौ हाखौ पाइलिं खालामनानै हा फबनानै दिनै बे मोनसे महर माने फाउन्डेसन खोना कमप्लिट जाबाय आरो दिनैनि 5 कोटि थाखादो आराय थोरोब ओंखारलांगोन। बे माने जोङो डिसि आरो इन्जिनियार आर्किटेक्ट गासैबो जोङो दिनै डिसि लेभेलाव खेबथाम जों मिटिं जाबाय आरो बिनि सायाव डिसकासन जानानै नैबे जागोन। बेयो दिनै क्लियार जाबाय। जोंहा रायजो राजाफोरा गोनो गोथो साननांगौ गैया। इउसिनि थाखाय कुनु खामानिया थाद'आखै। इउसिया जाबाय 2024 मायथाइनिसोमोन आरो दिनै इउसिया बे समाव दुलाराय बाथौ गौथुमनि मेल मिटिङाव बाहागो लानो हागोन ना हाया? जोंहा बाथौ सिबियारि हिसाबै जोंनि गेदेर गोलाव बिथांमोनानो दिनै बाथौ धोरोमखौ जौगालांहोनायनि थाखाय गोबां दायथ' दङ आरो बिथांमोनखौनो जोङो बर'नि आगोमा नायल' जायल' माने बर'नि जारिमिनाव लिरजानाय माने सासेल' गिबि खेबनि थाखाय दिनै बुंथिगिरि मोनदों। बिथांमोन बायदियानो जुदि दुलाराय बाथौ गौथुमाव आं बाहागो लानांगौ ना लानाङा होननानै कुइसन खालामोबा जोंहा बेहाय बुंनांगौ बिनि सायाव गोबां बाथ्रा बुंनांगौ आं सानाखै। दा बाहागो लानाय लायैया जों बाथौ सिबियारि हिसाबै जों गासैखौ बजबनानै दिनैनि समाव खामानि मावदों आरो बिथाङाबो दिनै बाथौ धोरोमखौ मोजां मोननानैनो बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ जोंनि गेवलांसार खामानि मावलांनो थाखाय दिनैनि समाव बिथाङा खामानि मावदों आरो दिनैनि समाव बे बाथ्राखौ गोदानै सोंफिननांगौ गैया। धोरोम सिबिनाया गावबा गाव बेक्तिगता। बर'नि गुबै बाथौ धोरोमखौ जोङो दिनै मुलुगनां खालामनो थाखाय खामानि मावनाया जों गासैबो जों बेयाव गेदेर उन्दै फारागथि लाखियालाखिनो जों खामानि मावनांगोन। नाथाय बेखौसो जोङो एडभाइसफोरखौ होजानो लुगैयो। मानो होनबा बिथाङा गुवाहाटियावनो थायो, जोंबो गुवाहाटियावनो थायो। माबा मोनसे समस्या जायोब्ला जोंजों थोंजोङै अभार टेलिफन आरो बिथाङा बाथौगुरियाव फैनानै जोंजों जिरायनो हायो। मानो होनबा जों दिनै बे गोदोनि बाथौगुरि गैला दा। गोदो माने हाग्रामोन। जेथिया दुलाराय बाथौ गौथुमाव आं बिराद गोदान, सासे बिराद गोदान बिबानगिरि। आंनि बैसोआबो नेहाथारि लानो हानाय बैसोआनो नङामोन। खिन्थु नाथाय आङो मानिबा जाहोनाव हयथ' आंखौ नेहाथारि होदों। बेनो जाहैबाय गुवाहाटियाव थानाय 8 बिगा हाखौ एलटमेन्ट खालामनांगौ आरो बेनि थाखायसो आंखौ गाहाय नेहाथारि होदों आरो बियो जोङो 2021 सनाव बियो हानि एलटमेन्ट मोननो हादों। मानाव गेदेर आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि नाजानाय आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा चिफ प्रमद बर' बिथांनि नाजानायजों बे हाया जोङो 8 बिगा हाखौ एलटमेन्ट मोननो हादों आरो बिनि दायित्व हिसाबै दंमोन जा आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा जोंनि बाथौ थानसालिखौ सार्भे खालामनानै मंगलबार सममोन बे खालि मंगलबार समाव सार्भे खालामनानै बुधबारै केबिनेट जिरायदोंमोन। बे खालिनो बेयो फार्स्ट केबिनेटआवनो बेयो एलटमेन्ट जादों आरो बेनि थाखाय बेसेबां गौरबनि बाथ्रा। बिथांमोनखौ बे सुजुगावनो साबायखर बावदों आरो बेनि उनावनो जोंखौ बुंदोंमोन मानाव गेदेर आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे नोंथांमोना गुवाहाटियाव ओरैबायदि थानसालि बानायनांगौ बिनि डिपिआरखौ खालामनांगौ। होमबाना जों डिपिआरखौ खालामखांबाय। बे डिपिआरखौ जोङो 1 दाननि उनावनो बिथांनि खाथियाव थांनानै गथायदों। जोङो बे गथायनायाव जोङो गोबां मन्थ्रिबो दङ, बिटिआरनि चिफ दङमोन आरो एमएलएफोरबो दंमोन, जोंनि मिरुनि बिबानगिरिफोर दङमोन। थांना बे खालिनो एक्सेप्ट खालामदों।
दा बेहाय गुवाहाटियाव जाबायदि जानांगौ बेखौ जोङो आसाम गभर्नमेन्ट हिसाबै नायबाय थागोन आरो बे हाया जाबाय नालाय खुनु सिन्था नांगौ गैला। दा बेनिखायनो बिथांखौ जों खावलायदों जा दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै बिथांनि सायाव खुनु बाहागो लानांगौ लानाङा होननायनि थाखाय जों बिथांखौ जोङो खुनु रावखौबो बादा होनो हाया। जों गासैखौबो लानानै खौसे खामानि मावलांगोन आरो जों उननि समाव जों खौसेनो खामानि मावगोन। जाय इउसिनि बाथ्राखौ लानानै जायगा जायगा हयथ' सोरजोंबा बिबानगिरिफोरजों बुंलायनायाव सावरायनायाव बिनो जोंनि मिरुनि आरो जिल्लानि बिबानगिरिफोरनिसिम गाज्रि मोनसे इनफेक्ट गोलैदोंमोन जे बियो जाहाथे दिनैनो जोबनांगौ। बे इउसिनि थाखाय खुनु थानसालिया लुफुंजाया बे नङा। थानसालिया नैबे 5 कौटिजों मोननै थोरोबा मोननै खावसे थोरोब उथिगोन आरो 5 कौटिखौ जों बेखौ लुखांनायनि उनाव जानुवारियाव लागै जोंनि बे लुखांनांगौ बे मोननै थोरोबा आरो बे 5 कौटिखौ होयोबा जोङो कमप्लिट बेनि साजायनाय डिजाइन माखासे लाइटिं साइटिं थागोन बेजों बेखौ लुफुंनो हागोन होननानै जोङो आसा खालामनो हायो। बेनिखायनो रायजो राजा आरो बाथौ सिबियारि आरो जिल्लानि बिबानगिरि बियाबनि बिबानगिरि बिथांमोनखौ खावलायदों जे नोंथांमोना बे फेसबुक ससियेल मिडियायाव जेरैबायदि दान्थे बिदान्थे कमेन्ट होलायबाय थादों जाहाथे दिनैनो बियो जोबनांगौ आरो दिनै मानाव गेदेर आसामनि आयेन आफाद बिस्वजित दैमारि बिथांखौबो जों खावलायदों जाहाथे इउसिनि बाथ्राखौ लानानै आरो जाहाथे जिल्ला बा आन्सलिक लेभेलफोराव बुंथिना दिनैनि समाव दा नैबे समाव आं सैथो होननानै साना हयथ' बेयो फुराना बाथ्रा जानो हागौ। बे नङाबा जोङो 5 कौटिखौबो मोननाय नङामोन, नङाबा बै 10 लाखखौबो जों मोननाय नङामोन आरो नङाबा बै गामियारि जिथु 5 लाख बेखौबो सेन्ट्रेला इउसि होआमोनब्ला बेखौबो जों मोननो हानाय नङामोन। हयथ' बियो फुराना बाथ्रा गोदान बाथ्रा नङा बियो। गोदान बाथ्रासो जुदि बिथांनाव मायबा रिपर्ट दङब्ला जोङो बुंनो हायो। मानो होनबा CM बिथांनिनो मानसि जोंनियाव दाखालि फैना थांफैबाय जोंनो डिसकासन खालामदों। जोंहा बेयाव जा गोनो गोथो साननांगौ बाथ्रा गैया। 17 लाख 17 लाखआ आं माला बुंदोंमोन आं गोसोआव गैला। आं बेखौनो क्लियार खालामना होनो नागिरदों मानाव गेदेर आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांनिसिम। बिथाङा जेथिया जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि हाल सालखौ बै समाव गोबां खबर लायोमोन, मा जादों जायाखै गोबां खबर लायोमोन। दा बिथाङा गावनो खेबनै खेबथाम फैबाय बाथौफुरियाव, माने फ्राय खेबनैया रोखा, खेबथाम फैयाखै, खेबनै रोखा। आरो जोङो बे खालि जों एग्जिकिउटिभ जिरायदोंमोन, होमबाना बिथाङा MP जानानै दङमोन। खेबनै जिरायनानै रायजोफोरनि गेजेराव रायजोफोरखौ बुंदों नोंथांमोना उथिनाङा, जोङो जास्ट इन्जिनियारबो लाना थांफादों, गासैखौबो सुजुबबाय जे बेखौ आं कमप्लिट बानायगोन, फ्राय 17 लाखसो थांगोन। बेखौ बानायगोन होननानै बाथ्रा जिथिया बुंबाय जोंहा गोजोननाय मोन्दों। एग्जिकिउटिभफोराबो मोजाङै बाथ्राखौ जिथिया जासिगोन जों आर'जखौ जों मोजाङै खालामनो हागोन। बेनि उनाव आरो जों मास मोनसेनि उनाव खबर लाबाय जाथ'वाखै र'। बेनि उनाव आरो खेबसे खबर लानायनि जाहोनाव आरो मिस्ट्रि हगारबाय मा नांगौ बेनि हिसाब निकासखौ जोंनो होफैथो होननानै बिनि उनाव हरगोन। उनाव बे दिननिफ्राय गैया दिनैसिम गैया। दा जोङो मा बुंनो, आं बिथांखौ बेनिखायनो गोसोआव खांहोबाय बै समनि बाथ्रा। आरो मोनसे बाथ्रामोन दुलाराय बाथौ गौथुमनो जिथिया 27 लाख सेंसन जाखानाय बै समनि जायफोरा सरकाराव दङमोन, दुलाराय बाथौ गौथुमनि हालोदा जोबोद गाज्रिमोन। बै समावबो गोबां नाजासेयावबो जों सेंसनखौ लाबोबाय। लाबोनायनि उनाव जोबनायाव बे 26आ बाथौ आश्रम, जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव बाथौ आश्रमफोरनि लेखा साफायनायनि मुङावमोन। बे रांखौबो जों मोननो हादिया। जोंनि रुंसारि जालांनाय बुदावला दैमारि आदा बिथांजों जों गोबां बार क'क्राझाराव थांनानै बिनि सायाव सावरायनानैबो जोङो फाइनाल जाखाथारनाय जोङो सेंसन मोनदों जादों होननायनि गेजेरावबो जों बे रांखौबो जों मोननो हायासै। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमा बै समावबो गोबां थाखा रांखान्थिनि बिथिङाव गोबां दुरबलमोन आरो दाबो दुरबलैनो दङ। थेवबो दिनै धोरोम जौगानाय, धोरोम सार्थआव दिनै बाथौफुरिखौ मोनसे डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय दिनै देउरि थानाय न', दिनै मोनसे समायना कनफारेन्स हल, अफिस हल जाबाय। दिनै बेयो बिटिआर गभर्नमेन्टनि नाजानायाव माखासे बिथिङा दिनै जौगादों आरो बेनिखायनो बै हाग्रा बंग्रानि परिबेसा दिनैनि समाव गैला। आरो मानाव गेदेर बिस्वजित दैमारि बिथांखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आङो जोंनि अफिसाव
फैनानै खौरां लाफैनो थाखाय खावलायबाय। जोंहा बेहाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बिथाङा बाहागो लानांगौ लानाङा होननायनि जोंहा खुनु मोन्थाय गैया। बे जाबाय धोरोम सिबिनाया गावबा गाव बेक्तिगत। बेनिखायनो जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय खावलायदोंसो जाहाथे बेबायदि बाथ्राफोरखौ जाहाथे बुङा आरो दिनैनिफ्राय जिखिनि लिरदोंमोन बियो दिनैनो स्टप जानांगौ। जायफोरा बे मेसेज काउन्टार होलायबाय थादों बे ससियेल मिडिया नङा। जोङो मोजां मोजां बाथ्राफोरखौ सिन्था खालामनांगोन। दिनै बाथौजिमनि बाथ्रा फैदों आरो दिनै नेसनेल हलिडेनि बाथ्रा फैदों। दिनै जोङो आरो मोनबा GI टेग खालामनांगौनि बाथ्रा फैदों। बेफोरनि सायावसो जों डिसकासन खालामनांगौ। दिनै दुलाराय बाथौ गौथुमा दिनै आरो मोनबा GI टेगखौ लांनांगौनि थाखाय गोबां सिन्था सरसा खालामगासिनो दङ आरो बेफोरनि सायावसो जोङो धोरोम जौगानायनि सायावसो जों खामानि मावनांगौ। जाहाथे बाथ्रानि धोरोमखौ लानानै दान्थे बिदिन्थि खालामनांगौनि गोनांथि गैया। बिबाना दिनै दं गाबोन गैया। आंबो बाथौ सिबियारि हिसाबै खामानि मावलांगोन। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बिबानाव दङ। बेनिखायनो दायित्व दं हिसाबै गोबां खामानिखौ हयथ' मावनो गोनां जायो आरो दिनै जोङो सान हर खामानि मावदों आरो बेनिखायनो गासै रायजो राजा बाथौ सिबियारिफोरखौ जोंनि गोजोरै थानो थाखाय खुनु डिबेटआव फैनाङा जासे जोङो खामानि मावलांनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायहरबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।